खुलुमबाय जोबोद इम्पर्टेन्ट आरो जोबोद इन्टारेस्टिं भिडिअ खाम्फा बरगयारि फर्मार डिपुटि चिफ अफ बिटिसि बिथां सारा बिपिएफआव थानानैनो बिपिएफनि जानानैनो बिपिएफनि थाखाय खामानि मावगासिनो दं आरो इउपिपिएल दोलोआव थांनायनि खुनु प्रश्नआनो फैया बे आंनि राव नङा सासे दैदेनगिरिनि गोख्रों सासे बिपिएफनि दैदेनगिरिनि राव नाय खोनासंग्रोदो बरगयारि बिथाङाथ' जोंनि सिनियर सासे दैदेनगिरि बेबायदिथ' जेबो खोथा रायलायनाय जायाखै आरो खाम्फा बरगयारि बिथाङाथ' दा बिपिएफनि खामानिखौनो मावगासिनो दं आरो इउपिपिएलआव हाबनायनि खुनु प्रश्न फैयाखै स' बिनि सोमोन्दै दिनैनि भिडिअआव मोजाङै सावरायगोन बेजों लोगोसे माखासे ग्रासरुट लेभेलनि रायजो राजाफोरनि बास्तबता खोथा बेखौबो दिनैनि भिडिअनि गेजेरजों सावरायगोन बेवहाय प्रमद बर'नि बिराद गिदिर भुल दं स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु द चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायो लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं स' सावरायनांगौ बाथ्राया बेनो जाय फोरमानखौ आं होनो थांगासिनो दं खाम्फा बरगयारि सारनि बेखौ जोबनाय फारसे सावरायहैगोन बिनि सिगां जोंहा नैबे ग्रासरुट लेभेलनि ग्राउन्ड लेभेलनि रायजो राजाफोरनि जे रियेलिटि बास्तबता जितु कथा এই কথার বিষয় আজিৰ ভিডিঅ'ৰ দ্বাৰা বহুত মানে ইম্পৰ্টেণ্ট ডিছকাছ কৰিব লগা ভিতৰত কথা আছে যে खोथाया जाहैबाय मा हमनानै लादो मोनसे गामियाव साराय सारिस' जन पपुलेसन दं एसे मिडियाम गामियाव बेवहाय गासै मर देन 100 जेनेबा 106 107 बेफोरबादि फेमिलिसफोर दं रायजो जानाय जायफोर रायजोजों लिंक थानानै रायजोआव जइन जानायखौ खाना हाबनाय होना होमबा जोंथिं बिदि होनो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन खोथा होननो हागौ दा बे जायफोरनाखि फेमिलिसफोर दं बेफ्राव नोङो हमना लादो बै समनिफ्रायनो प्रभाबशालि इनफ्लुएन्सियेल हिसाबै बिपिएफ दोलोनि प्रभाबा बा बिपिएफ दोलोनि सापर्टार्सआ मोनसे गामियाव 80% थायोब्ला इउपिपिएलना 20% माने 120 जन बिना होमबा बे 100 न'खराव 20 न'खरनि गेजेराव गासै 6 न'खरसोआल' अरुण'दय आसनिखौ मोनगोन अरुण'दय आसनिखौ मोनगोन बेनिफ्राय बाखिखिनि 15थासो न'खरानो बेयाव अरुण'दय आसनिखौ मोननो हायाखै इउपिपिएलनिब्लाबो होमब्ला बैफ्रा दुखु मोननाय फैगोन आरो फारसेथिं 80 न'खरानो बेयाव गोबां पपुलेसन दं न'खरसो होनदों न'खरनि सिङावनो फिसा फिसौ बिमायं फिसायं थाजोबो ना बिमा बिफा गासिबो दा बेवहाय रायजो राजाफ्रा बिराद दुखु मोननाय फोरमायदों खोथाया मा रियेलिटि बास्तबताया मा जे बै समाव जेब्ला हाग्रामा महिलारिया 17 बोसोर सासन समाव भिलेज डेभेलपमेन्टनि थाखाय जाफोरनाखि स्किम फैयो आरो जायफोरनाखि आसनिफोरनि गेजेरजों हाबा मावो भिलेज डेभेलपमेन्टनि थाखाय स्किमफोर लामानि दालांनि जिखुनु प्रकारै भिलेज डेभेलपमेन्टनि थाखाय मावो बेवहाय गासैबो रायजो राजाफ्रानो जायफोर खामानि मावनो गोसो बा जायफोर मुरहियाव थानो गोसो जों लकेलनि सुबुंफ्रानो मोनोमोन जायफोर साब कन्ट्राक्ट लानो गोसो लकेलनि सुबुंफ्रानो मोनोमोन आरो बेवहाय खुनु बिपिएफ इउपिपिएल गैयामोन जथ'नाखि खामानि ओंखारो बेयाव बयबो लेबार मावनो मोनोमोन आरो जायफोरहा मुरहि जानो गोसो बिथांमोनाबो मोनोमोन जायफोरहा साब कन्ट्राक्ट लानो गोसो मोनोमोन खामानिखौ लाबोनानै होफैयोमोन बेजों रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनोमोन नाथाय नैबे प्रमद बर' बिथांनि आमोलावहाय बेफोरबायदि खामानि फैयैयावहाय बै मोननायाल' मोनदों एसे आसनि जायफोर गिदिर गोलावफोर बिसोर स्किम मोनबाय नाथाय ग्रासरुट लेभेलाव रायजो राजाफोरनि थाखाय जेबो गैया खामानि मावनो मोनाखै दा बेखायनो बिपिएफ दोलोखौ हांख्रायफिनदों आरो मोनसे खोथाया क्लियार ग्रासरुट लेभेलाव जायफोर प्राइमारि लेभेलावहाय इउपिपिएल दोलोनि जानानै गोख्रों हार्डक'र मावथिफोर बिथांमोना कमिउनिकेसन गेप जाबाय बिथांमोना माखौबा दुखु मोननानै थाबाय दिनै बिथांमोना इउपिपिएलनि थाखाय खामानि मावनो गोसो गैला बिपिएफजोंसो कानेक्सन लागासिनो दं अब्ला बिथांमोना बै समाव बिराद 17 बोसोर जुजिबोनानै फैग्रा
नाथाय दिनैसो गभर्नमेन्ट सालायनाय लोगो लोगो माखौ दुखु मोनखो खोथाया बिराद बिथरिया खोथा दं नङाब्लालाय बिथांमोना गोबां खामानि मावसिगौ गोबां होख्रावसिगौ गोबां नै दाथ' भट जानो थांफिनगासिनो दं 2025 जिथु फैबाय बिटिसि इलेक्सन जानोसै खामानि मावनाय नुनांसिगौ नाथाय गैया सबसा ओरै लिडारफोरनि गोजौआव प्रमद बर' सार दिपेन बर' सार राजु सार रोनगोरा सार जयन्त सारमोननि आरो धनन्जय सार राकेश ब्रह्म सारमोननि होख्रावनायनि जेबो जाया ग्राउन्ड लेभेलाव जेबो गैयाबा ग्रासरुट लेभेलाव जेबो गैयाबा स' अब्ला बिनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट हरबानो जाबाय बेजों लोगोसे खाम्फा बरगयारी सारा मा कन्डिसनाव खामानि मावगासिनो दं आरो बिथाङा बिपिएफजों खामानि मावनायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों मावगासिनो दङ आरो दिनै गुबुनजों लिंकनि खोथायानो फैया बेखौ सासे दैदेनगिरिया गुवारै फोरमायलांदों बेवहाय खुनु इउपिपिएल बिजेपिनि खोथायानो फैया बिपिएफआवनो दं आरो बिथाङा जोबोद मोजां हाबा मावगासिनो दं बेखौ फोरमायलांदों नोंथांमोना जोबजासिम खोनासंलांबानो जाबाय नै नायनानै लादो जोङो सानो पर्बतजरायाव मोनसेबो बेरेखा हान्जाया बेयाव गैया आरो गोख्रों नङा दङबाबो दा बेवहाय जोंहा थाखानाय एमसिएलए मुनमुन ब्रह्म बायदेव बिथाङा माने फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल इलेक्सनाव गोबां बुरजा भट मोननानै देरहागोना रोखा जाबाय पर्बतजरानि रायजो राजाफोरखौ इउपिपिएल सरकारा माने थगायबाय नालाय दा बिथांमोना बुंदोंमोन जे पर्बतजरायाव मोनसे पलिटेकनिक कलेज गायसननाय जागोन होननानै लामा दालां मावनाय जागोन बावहाय स्कुल कलेजफोरखौ सरकारि खालामनाय जागोन बायदिसिना गिदिर गिदिर खोथा बिथांमोना गावसोरनि इलेक्सननि समाव बेबायदि खोथा होदोंमोन आरो दिनै गावसोरनि खोथा होनायखौ गावसोरनो लाखिनो हायाखिसै आरोखि दा थगायथारबाय नालाय दा बिथांमोना बेबायदि पलिटेकनिक कलेजखौ गायसननो थाखायथ' समानो गैला माला गायसनबावगोन गावसिनि सरकारनि 5 बोसोर जानोसै 3 मासनि उनाव इलेक्सन फैगासिनो दङ दा बेनिखायनो रायजो राजा बिथांमोना बिसोरनि बेबायदि थगायनायखौ माने दुखु मोनदों गाज्रि मोनदों आरो मालाबाबो इउपिपिएलनो रायजो राजाफ्रा दिनै भट होनाय नंला आरो बावहाय बिपिएफआनो जोबोद बुरजा भट मोननानै देरहागोना दिनै 100% रोखा जाबाय आरो बिटिसि ओनसोलाव हाग्रामा महिलारी सारनि दैदेननायावनो माने सरकारा जानो थांगासिनो दङ बिपिएफआ 25टानि बारा एमसिएलए देरहानानै सरकार दागोन फैबाय थानाय 2025 मायथाइयावहाय आरो बरगयारी बिथाङाथ' जोंनि सिनियर सासे दैदेनगिरि बेबायदिथ' जेबो खोथा रायलायनाय जायाखै आरो खाम्फा बरगयारी बिथाङाथ' दा बिपिएफनि खामानिखौनो मावगासिनो दं आरो इउपिपिएलआव हाबनायनि खुनु प्रश्न फैयाखै खारन इउपिपिएलआव जोङो बयबो नायदों बयबो मिन्थिखायो जे इउपिपिएलआव माने राजखान्थिनि जेबो भबिष्यत गैखाया दा बेनिखायनो जोंनि बिपिएफ दलाव थानाय रावबो दैदेनगिरिया इउपिपिएलआव दिनै हाबनाय नङा इउपिपिएलनिफ्रासो दोंनो भिजिडिसि चेयारमेन सोरबा मेम्बार सोरबा ब्लकनि लिडार सोरबा माने गावसोरनि सेन्ट्रेल लिडार जोंनि बिपिएफ दलावसो हाबगासिनो दंना दा जोंनि बिपिएफनिफ्राय रावबो जोंनि दैदेनगिरिया दिनैनि तारिखाव इउपिपिएलआव थांनाय नङा मानोना इउपिपिएलआ आरो माने जेबो भबिष्यत गैला बिसोरो सरकाराव फैफिननो हानायनि खुनु सुबिदा गैखाला खारन बिसोरो दिनै रायजो राजाफोरनो गावसोर खोथा होनाय बायदि मोनसेबो जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनायाखिसै दा 17 बोसोराव हाग्रामा महिलारीखौ बिथांमोना जेबो मावाखै होनना बुङो बै बड'लेण्ड इउनिभारसिटिया सोर लुआ बैयाव थानाय सिआइटिखौ सोर लुआ बड'लेण्ड इउनिभारसिटि सिआइटि मेडिकेल कलेज क'क्राझाराव थानाय आरो बेनि बायदि गोबां उदाहरन दङ नोंथांमोननि पर्बतजरानि नैबे स्टेडियामखौ सोर लुआ बेथ' हाग्रामा महिलारी सारनि समावनो जानाय ना बैयाव थानाय गेस्ट हाउसखौ सोर लुआ साब डिभिजना सोरनि समाव जाया गासिबोथ' हाग्रामा महिलारी सारनि समाव जानाय बावहाय थानाय मेडिकेल माने सोरनि समाव जाया बेयाव थानाय माखासे माने स्कुलफोरा सोरनि समाव सरकारि जाया गासिबोथ' जोङो नायबिजिरना नायबा हाग्रामा महिलारी सारनि समावनो मावजोबखानाय लुजोबखानाय दा बेनिखायनो रायजो राजाफोरा आरोबाव फिन खेबसेबाव हाग्रामा महिलारी सारनि सरकारखौ नागिरदों आरो देरहागोना रोखा सरकार दागोनाबो रोखा जाना दं जोंहा स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ